यारैमोन दिनै ओंखाम जाथ'ला पुरि बानायबाय दं हो पुरि बानायबाय दं नै बिदिनो थानोसै आरो नैजों आलु फ्राय एवसिगोन दा रुटि पुरि दिनै ओंखाम जाला आगैमोन 20 minutes later. लोगोफोर पुरिया फाइनालि मोनखांजोबनानै दा आलुजों बुट बानायबाय दं बेजों जानो थाखाय पियास जाखाबाय 5 minutes later. लोगोफोर दा जानायनि रेडि जाबायानो जानायनि रेडि जानोसै बिदिबा लोगोफोर जाखावनोसै Pat na logover